मा मा हाबाफारि लानाय जाखो? खुलुमबाय। दिनै 28 एप्रिल अर्थात जि रंजालि बैसागु बे जोबनानै थाङाखै, गेजेर नांहांदों। दिनै 28 एप्रिल रंजालि बैसागु एबा नैथि लांदां रंजालि बैसागु फोरबो जों सरलपारायाव मानगोनां दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै खुंफुंनाय जादों। आङो सानदोंमोन जे बेबायदिहाय गाजा गोमजा जागोनखौ, नाथाय नुफैबायदि बा आं जेरैबायदि आसा खालामाखैमोन बिनिख्रुइ बांसिनै साबसिन हामसिनै दिनैनि लांदां रंजालि बैसागुखौ जों फालिनो हादों। बेवहाय आङो 500निफ्राय 600सो सुबुं मानसिखौ आसा खालामदोंमोन, नाथायबा 1000निफ्राय 1200 सुबुं अनजिमानि थुबुर जानायजों जोङो हाबाफारिखौ फालिनो हादों। बेवहाय बारलाम्फा मानगोनां सेरफांगुरिनि जि कालचारेल सेन्टार बिथांनि जि मोसानाय हान्जा बेखौ लानानै जोङो हाबाफारिखौ जागायजेनदों। आरोबाव बेवहाय सरलपारा एरियानिनो आदिबासि एबा उरावफोर मोसानाय हान्जा, सरलपारा एरियानिनो एबा हादाननिनो जे बर'फोरनि मोसाखावरि हान्जा, सरलपारा एरियानिनो नेपालि रंजानाय एबा मोसानाय हान्जा आरो सरलपारा एरियानिनो राभा मोसानाय हान्जाफोरखौ लानानै जोङो मोसानायखौ खालामदों। आरो बेवहाय जोङो जागायजेननाय हिसाबै भुटाननि मानगोनां आलासिफोरबो दङमोन आरो बेवहाय मानगोनां MLA लरेन्स इस्लारि, मानगोनां MCLA रेवरेवा नार्जिहारि, लोगोसेयैनो EM सावरायग्रा बिथाङाबो नुजाफैदों आरो EM दावबायसा मानगोनां दावबायसा बर' बिथाङाबो नुजाफैदों। बिथांमोननि नुजाथिनायजों जोङो दिनैनि बे रंजालि लांदां बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिबाय। आङो बे बैसागुनि गेजेरजों आं रायजो राजाखौ खावलायदों जे भबिष्यतावबो जाहाथे जोङो बे जायगायाव मोजाङैनो मोजां जों रंजालि बैसागु फालिफैफिननो हायो। आरोबाव बे बैसागुनि गेजेरजों आं रायजोफोरखौ खावलायदों जे बयबो सुखै सान्थियै थानानै गाजा गोमजायै बिदिनो हारिखौ दैदेनलांनो हायो, राव हारिमु थुनलाइखौ दैदेनलांनो हायो। बिनि थाखाय आङो बयखौबो गुरै खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। आच्छा आदा, आरो इन्डिया BTRनि सोमोन्दोआ बे बैसागु खुंथायनि गेजेरजों साबसिन जागोन होननानै आसा खालामखायो। नंगौ, एक्सुवेलि इन्डिया भुटाननि जे सोमोन्दो, बे सोमोन्दोआ थांनाय बावखुंग्रि फेस्टिभेलनिफ्रायनो एसेब्लाबो मोजां जादोंखौ आं मिजिंथिदों। मानो होनोब्ला बावखुंग्रि फेस्टिभेलाव दानि इन्डु भुटाननि जि अर्गेनाइजेसननि जाय जेनेरेल सेक्रेटारि आरो स्पर्ट्सनि जाय डाइरेक्टर बिथांमोना मोनसे हानजा बावखुंग्रियाव थांदोंमोन। आं बेवहाय मोजाङै सिनायामोनब्लाबो बिथांमोनजों लोगोसे जिरायनानै सावरायलायदों आरो आंनो बिथांमोनखौ दैदेनदोंमोन। बिनिफ्रायनो नैबे जि जानो गोनां दिनैनि जि लांदां बैसागु फोरबो बिनि सोमोन्दै आं एसेब्लाबो फोरमायहरदों आरो मैया आं बिथांमोनजों सरबाङाव थांनानै एबा गेलेम्फुआव थांनानै बिथांमोनजों सावरायदों आरो बिथांमोनाबो दिनै हानजा मोनसे फैनानै जोंजों बाहागो लाफैदों आरो रंजादों। आरो बिथांमोनाबो बुंदों जे जिहेतु भुटान आरो इन्डिया होनोबा BTRनि जि खाथिसिन, बेखायनो बे BTRनि बर'फोरजों आरो बा रायजो जानाय सुबुंफोरजों आरो भुटाननि सुबुंफोरजों सोमोन्दोखौ गोरा लाखिनानै जोङो बायदि बायदि खामानि मावलांगोनखौ बिथांमोनाबो बुंलांदों।